दिनै नैबे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। जों दा जाला डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय DNRLM डिपार्टमेन्टनिफ्राय जों फैदों। जोंना दा बेयाव मोनथाम भिअ दं, हिरा भिअ, मौसुमि भिअ आरो रोनसोन्द्रि भिअ। दा बे मोनथाम भिअ ज' जानानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल जों खुंनो थाखाय बिथोन होदोंमोन। बेबायदिनो दिनैनि बे मेला जोंना जागासिनो दं आरो दसे समनि उनाव जोंना रिलिज जागोन। बे मेला जाहैबाय जोंनि सांग्रांथि मेला जाहैबाय जोंहा ड्राग्सनि सायाव आरो चाइल्ड मेरिज, गथ' उन्दै हाबा जानाय आरो लोगोसेयैनो जौ लोंनाय, थिरखेल, बेफोर माने जाय खामानिफ्रा जोंनि समाजाव गोहोम खोख्लैगासिनो दं, गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दं, बेनि सायाव दिनैनि बे माबाखौ लानाय जादों, सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। बेनिखायनो आं सानो माने जोंना गोबां पुलिस प्रसासनफ्राबो माने ड्राग्सखौ हमगासिनो दं एबा थिरखेल एबा गेमलिं ना बेफोर गाज्रि खामानिफोरखौ स्टप खालामनो नाजागासिनो दं। नाथाय बेखौ जों फोजोबनो हायाखै, पुलिसनिफ्रायबो जों बेखौ फोजोबनो हाया एबा आं बेखौ नुहुरदों मोनसे गब्लं एबा माबा मोनसे जों जुदि सांग्रांथि जायाबोला जोंनि समाजनि जोंनि महिलाफोर दं दिनै, जुदि बिसोरनो सांग्रांथि जायाब्ला बे माबाखौ जों फोजोबनो हानाय नङा। जों गावबा गाव सांग्रांथि जाग्रोनांगोन, अब्लासो जोङो पुलिसजोंबो जों हेल्प खालामनो हागोन। मानोना पुलिसफोराबो गासिबो एरियायावबो नायजोबनो हाया बिसोरबो। मानोना नै गोबां देशनिफ्राय एबा जोंनि लकेलावबो बहाबा खोनादों बहाबा ड्राग्स बानायग्रायानो हमजादों। नाथाय बेफोरो बारे बारे जागासिनो दं गोबां समनिफ्रायनो, बेखौ जों फोजोबनो हायाखै। बेनिखायनो जों गामि लेभेलाव एबा जोंनि महिलाफोरखौ गावबा गाव न'खराव सांग्रांथि, गावबा गाव गथ'फोरखौ मोजाङै नायनो थाखाय दिनैनि बे सांग्रांथि मेलखौ जोङो खुंनाय जादों। समाजाव गोग्गो जानोब्ला माबायदि जानांगौ होनना नोंथांमोना सानो? जोंनि साननाय मथेबाथ' आंनि साननाय मथेबा जों समाजाव गोग्गो जानोब्लाना जों गावबा गाव सांग्रांथिखौ लाबोग्रोनांगौ। गावबा गाव जोंनि गथ' गथायखौ जोङो अननांगोन एबा जों समाजखौ, जोंनि गथ'आ जुदि गाज्रि जायोब्ला अट'मेटिकलि समाजा गाज्रि जालांखागोन। गावबा गाव सांग्रांथिखौनो आं सानो आरोना। गथ'फोरनि सांग्रांथिनि बेलायाव बिमा बिफानि माबायदि बोसोन थानांगौ होनना सानो? गथ'नि सेथियावनो जाहैबाय फरायनाय एबा सोलोंथाइखौ होथारनांगोन। आरो बिनि जाहोनखौ नों जुदि ड्राग्स जानानै जुदि मा जायो बेफोरखौ जुदि गथ'फोरनो मोजाङै बुजायनो रोङोब्ला, न'खरनि खस्थ'फोरखौ एबा नांगौथिफोरखौ एबा जेखिनि खस्थ' जादों न'खरफोराव बेफोरखौ देखायनो रोङोबा गथ'आबो अभियासलि माने आं फोथायो बुजिलांगोन गथ'फोराबो, आरो बिसोरो मोजां मोनसे लामायाव आगान सुरलांनो हानायनि मोनसे राहा लामा थालांगोन आरोना। बिमा माहारि बा आइजो माहारिया निसा बुस्थु बा गाज्रि खामानिनि सायाव दिनै गसंथादों, बेनि हेंथायै बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। बिनि हेंथायै आसलते गासैबो रायजो राजा बर' फरायसा आफाद सिगांनिफ्रायनो मावबोबाय थादोंमोन। नाथाय बेफोर खामानिखौ जोङो मावबोबाबो फिथाइ थायहोनो हायाखै मोजाङै, खिन्थु बांद्राय नङा, एसे खमायदों। सिगाङाव जेरैबायदिमोन बिनिख्रुइ एसे खमायदों आरो थेवब्लाबो दिनैनि सानाव जे बिमा माहारि एबा आइजो माहारिया खौसे जानानै जे ओंखारबोबाय नैबे हाबाफारिनि थाखाय, बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावहरदों आइजो माहारि बिथांमोननिसिम। गथ' गथायजों लोगोसे बिमा बिफाया बेनि सायाव माबायदि सांग्रां थानांगौ होनना नोंथांमोना सानो? गथ' गथायजों लोगोसे बिमा बिफाया सांग्रां थानांगौ, माने गथ' गथायनिख्रुइ बिमा बिफायासो बांसिन सांग्रां जानांगौ। मानो होनोबा बयनिबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ मोजां जाजानो लुबैयो, आरो बिमा बिफाया फिसाखौ मोजां जाजानो लुबैनानैनो निसा बेसाद बाहायनाय, जिखुनु जौ लोंनायानो जा, गान्जा सोबनायानो जा, ड्राग्स जानायानो जा, गासैखौबो होबथानो बिमा बिफाया नाजायो। नाथाय समाजनि माखासे गुबुंले आबहावानि थाखायसो बिमा बिफायाबो मेंनांगौ जायो। बिनि सायाव जों सिगांबो बुंखाबोदोंमोन, सासे बिमा बिफाया जुदि गावबो मोजां बिमा बिफा जानोबा गावनो मोजां जाग्रोनांगोन, आरो फिसाखौ मोजां खालामनायनि सिगां बिमा बिफाया मोजां जाग्रोयोब्लासो फिसाखौ मोजां खालामनो हागोन। मानो होनना बुङोबा जों आथिखालाव नुबाय थायो जोंनि समाजारि माखासे गाज्रि आबहावा सोमजिनाय, जेरै फुजा मेला, बे फुजा मेलाफोरखौ बांद्राय गोलाव खालामनायनि जाहोनाव आरो फुजा मेलाफोराव जौ जुवा ड्राग्स बायदिसिनाखौ खाबु होनायनि थाखायनो गथ' गथायफोरा गाज्रिनि लामाजों थांदों। जों बे बाथ्राखौ रोखायै बुंनो हायो। नोंथांनि ओनसोलाव आथिखालाव निसा बुस्थु बा गाज्रि खामानिनि सायाव माबायदि खामानि सोलिगासिनो? बिनि सायाव जोङो सम सम फुजानि सिगां सिगां ओरैनोथ' गामिफोराव बेफोरबायदि बाहायनाया एसे खम जाखाबाय, नाथाय बै फुजा जाग्रा जेरावहाय मठ मन्दिरफोर दं, जोंनि बुंनो थाङोब्ला हिन्दु समाजनि जि सिबिनाय थान मन्दिरफोर, बेहाय बांसिन बे बेसादा सोलियो। जेरै थांखिनानै बुंनाय जायो शिब मन्दिराव।
शिब मन्दिराव फुजारिफोरा ड्राग्स मा होनो गान्जा होनानै फुजा खालामो आरो बे गान्जा होनानै फुजा खालामनायानो बिनि गुबै माने मोननायनि लामा जायनि जाहोनाव बे गान्जाखौ गथ'फोरा मा खालामो उन्दै उन्दै लाइमोनफोरा बे फुजारिनिफ्राय लायनानैनो सोबफैयो आरो बे मन्दिराव थानाय माखासे फुजारिफोरा गावसोरबो सोबो बिनि थाखायनो बे खाबुखौ लानानैनो गथ'फोरा सोबो दा बिनि सायाव मावनांगौ खामानिया बयहाबो दङ साफ्रोमबो बिमा बिफा रायजो राजायानो दङ गाव गावनि गथ' गथायखौ मोजां खालामनायजों लोगोसे ओनसोलखौबो फाहामलांनाय बे हाबाफारिखौ जों साफ्रोमबो लानांगौ। जाला डेभेलपमेन्ट ब्लकनि जे बेन्दोङाव जे DNRLनि जे आन्दाराव दिनै आइजो माहारिया जे मोनथाम रेभिनिउ फुलुगुरि कुरुबाहा आरो कालाइगाव NCनि जे आइजोफोरखौ लानानै दिनै एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि सायाव एवारनेस हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया थारैनो जोबोर बाख्नायथाव जादों। आथिखाल मुगायाव जोङो नुनो मोन्दों दिनै उन्दै उन्दै बैसोनिफ्रायनो दिनै निसा बेसादजों गादब जानानै दिनै जोंनि लाइमोनफोरा दिनै बेंगुरा जाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेखौ नोजोर होनानैनो जोंनि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बायदि बायदि समाजारि आफादफोरा बेनि सायाव गोख्रों नोजोर होनानै खामानि मावबोदों। दा खामानि मावसेनायनि गेजेरावब्लाबो जोङो माखासे जोङो गोग्गो समाजखौ दिनैसिमबो लाबोनो हायाखै आरो दिनैनि थारिखआव बेखौनो नोजोर होनानै दिनै जे NRLनि आन्दाराव दिनै बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि सायाव जे खामानि मावनो दिनै आइजोफोरा दिनै सांग्रां जादों आरो सांग्रां जानाय लेखायैनो दिनै मोनसे रेलि हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारि लानाया थारैनो जोबोर बाख्नायथाव जादों आरो इयुनावबो बेबायदिनो हाबाफारि लानानै जोंनि गोग्गो समाज दानायाव आइजो माहारिया बेबायदिनो मोनसे मोजां थांखि लानानै जोंनि समाज जौगानायाव मोजां बिहोमा होलांबाय थागोन बेखौनो बिथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय। जिहेतु नोंथांमोननि ओनसोलाव आथिखालाव निसा बेसाद लानाय बा गाज्रि हाबा मावनाय बेनि पार्सेन्टआ बेसेबां आरो नोंथांमोना बेनि सायाव माबायदि एक्सन लाबाय दं? दा जोङो जोंनि ओनसोलाव नोजोर होयोब्ला जे जोंनि जे लाइमोनफोरा जे ड्राग्स निसा बेसाद लानाय बियो दिनैनि तारिखआव पार्सेन्ट वाइज जुदि बुङाब्लाबो जोङो दिनैनि तारिखआव जोङो नोजोर होयोब्ला बियो जिखिनि जोङो जायखौ गाज्रि होननानै बुंदों बे गाज्रियानो जोंनि सायाव बांनायनि सायाव बांदों आरो बेखौ होबथानो थाखाय गोबां हाबाफारिफोरबो लानाय जादों। दा हाबाफारि लादोंब्लाबो नाथाय बेखौ जोङो 100% जोङो दिनै बन्द खालामनो हायाखै। दा बेखायनो दिनै हौवा माहारियाल' नङा दिनै आइजो माहारियाबो बेनि सायाव जिहेतु खामानि मावनो ओंखारबोदों आरो बे लेखायनो हयथ' उननि समफोराव जोंनि ओनसोलावबो बेखिनि जेंनाफोरा हयथ' जोबस्रांगोन होननानै जों फोथायनाय दङ।